जावैसो नै दासो जि समाय फेथारदोंहाय सानैजों हाबियावनोसो फैलाबायो दे गेजेराव नङा होमबा आयै बेनोथ' दाथ' बेफोरखौ रायखांनानैबो माथो मोनबावनो दिनै ओजोंबा आंनि जावैसोखौ रावबो बासिनोनो हाखाथारा ने जावैसो बैसागु बोथोरावबो जेबो लोंबावा जाबावा हनै गथ'आ बेसेबां अन्थाव बाथाव जावैसो आयै हाबाब हाबुआथ' नागिरना मोनबावनांगौ जाखोसै नोंनो आंनि थाखाय जोबथा जावैसोहाय जायखि फैया मानो फसन जाथारा आङो जानला मानलाखौ ओजों बिखुनजोआलाय संनाया संदों नै आङो गोदै गिसा नाथाय हनै साखिबावा आंनि जावैसोआ है आयै होमबा मा नोंनो जौ फाग्लासो नांगौमोन नामा हो बिजामादैखौ खोथा बुंनो फैदोंलै बा ओमफ्राय बिखुनजोनि अननायफ्राथ' आंनि जावैसोखौ आं अनाथ' सोर थोनो देनायहाय आंनि नायल' जाल' सासेल' जावैसो नै सानबाबु हामजाय दसे जिरायदो आं अमा बेदरखौ लायना फैनि दे जागोन दे आयै नोंथ' रंजानांगौसोब्रा आयै ना नोंना जावैसो सिगारेट सोबो ना थांखु जायो ना जौ लोङो हो खुसिसो जानांगौ मा आरो थुनजुलिनि नोजोरा जानला मानलाखौ फसायाथ' ना जोंहा सान आयै बुंनायफ्राथ' बे फाग्लि गथ'ना ओमफ्रायथ' आंथ' मा बुङो जावैसो नै हा लांफाखाथारदोहाय बेखौ दिनैनो दानो आइसु बिमा नङाहाय बियो ओमफ्रायथ' थाङा माथोसै आं बिदि हो ओमफ्रायथ' लोगोफोर दिनै आंना फरिसानो गाराङानो होबाबो जायासै दे मा जाखोथाय मोनथिला आरो जायखिजाया अब्लाबो आं बानायबा एसे बोरैबा नांदों आरोना गाराङानो बानायबाबो जायाखै दिनै एकदमबारे मा होनो मैसो गारामानिसो जालायलांबायलै बिनिफ्रायथ' आरो हौवानियावबो बारा थिग जायासै आरोना हौवानि भइसबो मोननायावबो अब्लाबो आं बानायबाय लोगोफोर नोङो गावनि फिसाजोखौ थिनहरनो एसेबां आथुर जाबाय आरो आयै नों आंखौ सैला आरो ओइ थुनदुलि बिदि नङा रा माने आइनि बुंनायाबो ओइ जामा नों सिथा जेबो मोनथिया नुबाय लांफानो थिनबाथाय मा जाखाङो ओमफ्रायथ' आंहा थांगोन आरो नों थिनलायनांगौ आंथ' बुङो हले जावैसो लांफाखाथारदोहाय एकदमबारे दुस्थुआबो बारा जाखाबाय बेना जागोन दे आयै लांफानायालाय लांफाखायो आंबो ओइ आयै ओमफ्राय एसेबां थांफानो गोसोबा नोंनो थांफानो हाया आरो ओइ थुनदुलि मा होननाय जाखोसै बेलाय माथो बेलाय आंहालाय थांखागोन ना नोंसोर बुङाबाबो बेफोरबायदि आखलनि थाखायनो साननैजोंनो थिनहरफिनजागोनहाय बियो साननैसोजोंनो ओमफ्रायथ' साननैसोजों थिनहरबा मोजांसो आंहा न'आवसो फैनो मोनफिनगोन ना न'निफ्राय बांसिन मोजां मा दं देनाय हरफाखाथारनांगौहाय बेखौ लांफा जावैसो लांफाखाथारदो नै नोंसोरो नंगौथ' र' आयै लांफाखानायानो थिग जासिगोन ने माथो जावैसो बांद्राय दोनबाय थाबाबो नोजोरसो नांलायलाङोहाय जावैसो हनै सोरनिबानो बेहाय आंनि जेबो गोरोन्थि गैया बे लक्ष्मणनिसो दाथ' मानसियानो खारखुमानानै दंबावोसो जेबो नङा आयै आंनि टिमा बिसोरखौ नागिरगासिनोखा होमबाबोथ' हा बेनो नोंखौ नोजोर लागायगासिनो सानबेसे खारखुमानोब्रा हमजाखागोन बे आयै नायल' बिनि बिमानि दारैनो जों बेखौ मोनखागोन मानसिखौ थागोन बे मानसिया अबेबा खाथि खालायावनो थुनथुलि जै बेखौ मोनबायना आयै हाबा खालामनायनि बिराद बुहुद हाबना दंना बेनाव बेखौ जेलाव लांगोन आं जेलाव ससुरालाव मा सानदोंमोन बेलाय आंखौ हो आं थुनजुलियाखि बेखौ फसायबायगोनहाय सोरबाखि बेखौ आं गोसो थोयो गाव गोसो थोमालाय जायालै बेबायदि बिराद गाज्रिलै आयै खायसे मालायनि गेजेराव हाबनो नागिरोना आंनि जानो गोनां हिनजावखौसो मोनबाय आरो बे गोसो थोनो जानोहाय जावैसो सात हा मालायनि माबाखौनो नोजोर लागायग्राहाय बेफोरबायदिया लाजियाबो दां बियो लक्ष्मण नामा औ ने आयै आंहालाय सानजों रादाय खाखानायसो सोरबाखि आं बेजों थांगोन दा आं बेजों जुलि जाबा आंनि साना बेसे गाबगोन ना साननो गाबनो माने दुखु जागोनब्रा थुनथुलि एसेबां मोजां मोनो आं नोंखौ दुखु जाया मा जानो बेलाय हाब ओमफ्राय नों दुखुल' जाना गाबा आरो गाबनांगौलै ओइ गोसो सिंजों गाबगोनब्रा नों मोनथिनाय नङाना औ जाम्बि गथ'हा दुखु जाया मा जानोसै आंनि जावैसोआलाय नों गैयाब्ला बेसे खस्थ' मोनगोन गोसोफोरा दुखु नांगोन एसे बिनि बिमाखौबो सास्ति होहाय आइ होमबासो मोनथिगोन बियो ओमफ्राय फैखागोन बारननानै मावजि खावलाया मायाजोंलाय बहा हाबावनोब्रा नै आंना हारसिंनो आरामसे जागोनबो लोंगोनबो खामानिबो मावगोन खुनु खोथा गैया बैसागु बोथोराव मायानानै मासे गोदैहाय आयै सयथिबो एकदम मिस्टि बिदियानो नाङाहाय बेदर जानो ना जौनि जेनिबो खमि गैया नै मायानाव सोर आंखौबो लिंहरदोंमोन आं गैया
ना जौ जेनिबो खमि गैया हारसिंनो होग्लायथारबायहां रावखौबो दरखार गैया एकदम हारसिंनो रंजानाय फुर्ति थायो आङो दिनैनि समाव आं दुखु दा बेफोरखौ सानबाय थायाहाय ना मालायनिखौ सानगोन ना आंनिखौ सानगोन जेखौबो साना आङो गाव गावनि प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामबासो मालायनिखौ साननांगौनो दा आंहानो प्रब्लेमानो मा बुंबावनो बहा सम मोननोब्रा बेखायनो दसे ज्राब दोनथ'नोसै आं दुखु टेनसनफोरखौ बेलाय मासि बेखायनो रंजानोसै आरो मा दसे नै मिसाबो नाङालै बेदराबो संबावबायसो आं हनै दा आरो हांना जाबावनोसै अमा दंखायो लोगोफ्राबो लेंहरगासिनो थाङाहां ओरैनो दाख्लैनो जि थांबाय दा गावसोरनो फैबा फैथों बे जुलिखौबो लेंहरा नोङो लिंहरदोंमोनलै आं ओरैनो ना फैबानो जायोमोन बेनाबो टेनसनानो जोबानो हनै अबेबा बिहामजो माबा जालाय फिसाला मायबा जालाय जालु जालायानो जोबालाय बिसिनावबो गैला बेनाबो दिना बेबायदिनो थांसिन बायदि मोनबाय आंथ' हगारनासो होबायलै हाबाखौबो गावनि जेरै गोसो थाथोंसै ना आदा गामियाव दसे लोगोफोरजों रंजाहैनोसै आङो औ दे दालाय रंजानाय बोथोरबा थांबानो जाबाय दे ओमफ्राय आइया बेबो थांदोंमोनथ' बै मादैमोननिफ्रायनो फैयाखैमोन ओहो न'आवनो रावबो थानाय जागोन ना जालाथाय बिदिबा आंहाबो दसे थाना लोगोफोरजों ओंखारलांनांगौ दाथ' जि जारला जाबायना नानियाबोथ' दहायनो ओंखारलांदों आंहाबोथ' थांनांगौ दायो एसे थाब फैनो नाजागोन दे आङो दा दे फैब्लानो जाबाय थाब फैनो नाजादे एसे फैगोन दे आङो दा न'आबो खालि दोनसैया दे होमबालाय थांदो दा लेटसो जालायलांगोन ओमफ्रायथ' आंनि बिनानावखौ दिनै जोबोर समायना नुमारदों सादायाबो ओरैनोसो बुंबायदां थोद मावजि ओरैनो बुंफेरबायो आङो थांद' माम्बेर आदा ओमफ्राय ओंखाम जाग्रोयोबाना एसे संनाय दंखायोमोन बेखौ एसे जालांग्रोदो जागोन दे आंहाथ' दा नै ओंखामखौनो उखैनायसो नङा लोगोफोरनावबो बेदर माबा माबि जाहैनांगौ ना न'आबो अमा बेदर एसे एवनायल'सो थांग्रोनोसां होनबा दे आदा औ आरो साबिया बे बाल्थिङाव गालांगोन आं दोनबाय थाग्रायाव दे दायो माबाबा रावबो गैयाबा जुदि नों फैनायावबो दे आरो आंनाबो फिसालाया दा बुजिलांखाबाय आगोलनि बायदि नंद्रायलाथ' बैसागु हाबा बोसोराव खेबसेल' फैनाय रंजानांगौहाय गाव गावनाव फुर्ति थाबानो जायोलै बेफोरो हारसिंबाबो सोलियोना मालाथो मोनबावगोन जा बेदरालाय आबै लोगो सासेखौ लिंहरदोंमोनहां न' खाथिनिखौ फालिया दाबो फैया आयै आरे आयौ आबामि आयै मा बेफोरलाय हो बेखौनो बेसेबा नागिरगासिनोमोन आङो देलाय मालायनो बुवा माथो नों बेफोरखौसो एसे साखिनायगासिनो नामा आसोलखौ औलै आबानै बैसागुनि मुङाव एसे गाज्रि दामोन मिथिबायना एसे मोना ओमफ्राय आंनोबो एसे नोंहा हामाहाय आबा बेफोरखौलाय आरो मानो सेंग्रा मानसियानो बैसागु बोथोर हामा हुमा गैयालै आयै आंथ' नै बाजिमोनावसो थांनो ओंखारबावदों ओमफ्राय बेखौनो खिन्थानो फैनो नागिरदोंमोन आङो मा होनदों नों बाजिनाव आयौ हामानोसै माने न'फ्रावनो रंजानांगौलै आबा नङाबा लोगोफोरजों नोंबाजिमोननावलाय मानोसै बिसिना दावराव दावसियानो जोबा बेबायदि नङालै आयै गासिबो थिग जाबायना आदायाबो फैबाय बाजियाबो फैफिनबाय एसे प्रब्लेम जादोंमोन आरोना बिसिनावलाय मालाथो प्रब्लेम जायाब्रा आबा मालाथो प्रब्लेमा जोबो नै थाङो नै फैफिनो मा जामारामोन ओमफ्रायलाय ओहो आयै बैसागु बोथोरफ्राव बेफोरखौ सोंना गोसो गाज्रि दा खालामसैलै जायखिया गासिबो थिग जाबाय आरोना प्रब्लेमाथ' एसे गिदिरानो जादोंमोन नाथाय दा गासिबो सल्भ जाबाय एसे बारा हाबदेरबाय थालाहां बिसिनि पार्सनेल मेटारफोरावबो बोरैबा मोनोहां नो प्रब्लेम दे आयै नोंहाथ' आरो आगोलनिफ्रायनो बिसोरजों बारा माबाखायाना थेवबो एसे खुसिनि समफ्राव थांजायो आरो प्रब्लेमफोरावबो एसे एनै थांजायोना आयै जेबो नङा खबर लानायावलाय मा थांनोब्रा आयै ना होमबाबोलै आबा आं बासिनाय मोनबायहाय मालायनि प्रब्लेमाव मालाय दा जेबो आंहा बिसोरजों माबाथ' गैया जेबो सुथुर बिदि माबा माबि अब्लाबो आरो आफासनाहा बेदरा एसे साखिदो नै संगासिनोबो मोनखानायबो दं नै जाहर आबा जाहर बेदरा औ आयै लागाव बैसागु बेदराथ' गोथाव संखादोंदां नोंने मानि आखाइनि संनाया जि गोथाव जाया जागोन नै बिदैया ओमफ्राय गोदैथारनोसै आबा औलै आयै नोंहामजो थाबाथ' बरिया इन्जयसिन खालामबावगौमोन आङो दा न'आवबो थानोबो हारसिं मोनोना लोगोफोरजों दसे थांसां दे आरो होमबालाय आबा नोंहालाय
मालाय बिदिनो खासै बेफोरबायदिनो खुसि थाबानो जाबाय आदा गोसोफोरखौल' गाज्रि खालामना लानाङा औलै आयै जोंखौ बाबैसे उदफादनो एकदमबारे सिगिसग' लांदोंमोन नोंखौ बेखायनो एसे बिनि बिमाखौबो सिगिसग' खालामनानैबाबो बिनि फिसालाखौ दिहुनथार नोंसोरो औ थुनथुलि जागोन दे सान ओमफ्रायथ' आयै बोसोर गोदानखौ एसे बैसागु बोथोराव जोंहा मोजाङै रंजानो सानदोंमोन नाथाय जायासै बेफोरबायदि जेबो नै जावैसो नोंसोरनि खुसियासो देरसिनहाय बेफोरलाय मा फैलाय थांलाय फैबाय थाखायो बोसोराव खेबसे अब्लाबो आयै साननायफोरा बे बाराव एसे फेलें जाबायना ओमफ्रायथ' नोंसिनि थाखाय गोबां बायदिसिना बायनो सानदोंमोन आङो नाथाय समफोरानो थिनासै बोरैबा एकदम बायदिसिनासो जाना होबायना नङाबाथ' आयै नोंजामादै आयै जा मा बायनो सानदोंमोन मिथिगौना नोङो दे जावैसो जेबो नङा बेफोरखौलाय आरो मानो सानबाय थानो दे होमबाबो ना आयै अब्लाबो लेट जाबाबो एसे उनाव जों सानैजों माने थांना लायनोसै थुनथुलिजों आंजों दे जावैसो नोंसिनि गोसो बायदि खालामबानो जाबाय आंहाथ' जेबो उसुबिदा गैखायाहाय ओमफ्रायथ' ओइ आसोल न'आव थांलेंदोंमोन आं बिखौ नंगौना सान थाङोबालाय थांजायोब्रा माथो जानोना आंनि न'आव थांनायावलाय माथो साननि न'आसो नोंनि आसलि न' जासिगोन दा आइ होमबाबोलै आयै गावनिया गावनि नोंसोरजों आंहा गोबां रिस्ता दंखायो होमबाबो नोंनि न'आसो आंनि आसलि न'लै साननाबो सान मोनसे आलदा थागोनब्रा आंहा बिसोरजोंबो नाथाय नोंसोरखौबोथ' आं बेबायदि बावनो हायाना नों होनबानो जायालै आयै नै आंहासो रायलायनो जावैसो दे जिरायदो आं अमा बेदर लायनि एवखानाय दङ थेख्ला आबैयाबो बहा थांखोथाय दे सान नोंनि दिनसै नोंखुनजानै मालाय आंनि आइ थुनथुलि आरो जावैसोनि जिउआव जेबो आरो खैफोद दाफैथोंसै सानैबो बेफोरबायदिनो मिनि खुसि सम बारहोहरनो हाथों जेब्लायबो नङाबा गोसोफ्राबो गाज्रि मोनलायलांबायमोन दाख्लैयो वाव बेफोरसो बिखुनजोलै आंनि बेसेबां अनखायो अनोथ' आरो ओमफ्राय आंनिफ्राय बांसिन नोंखौसो अनबावो माथो सानदों अनखागोनथ' आरो आं जावैसो जाहैबाय नालाय लै बाबा सान ओमफ्रायो आंखौसो जि रायबाय थाबावो नोंखौबा रायगुलाया आयाबो दे आरो थुनथुलि थिगखौनो बुंदोंथ' आया लांमारनांसिगोनलै दिनैनो थांफाखानोसैबा थुदोलै थांगोन आरो र' ओमफ्रायथ' आइमोन फैनो नागिरदोंमोनलै माथो फैगोन ना फैलाथाय दिनै आंनि बिखुनजोआनोथ' मानो फैया जानांगौ दे फैनो खोन्था सान बेनोथ' दा आरो फैमारगोन ना फैमारा फैनोलाय बुंखादोंमोन एबारसो मोजां जाबाय ने जमा बयबो औथ' आरो आयु थाखागोन मानो थाया जानो मोजां नायनि आं र' आइया माथो खालामगासिनो बेलाय बेयावलाय ओइ थुनथुलि खि माथो खालामगासिनो नोंलाय बेयावलाय आरो बेबो फांसन जोबनानै दासो आरे सान मैया दालाय मोनथियाखै नोङो बेसेबा बारहुंखा अन्थाइ बिनिफ्राय अखा हादों औ ओमफ्राय माथो जाखो जोंहाथ' फैनोनो बेफोरबायदि बांद्राय मोनासै समानो जायासैना अब्लाबो जे मानसिफ्रानो खारस्लाबलायनो हायाखै थांनाया न'आव माथो खालामबावनो आरोना मालाय मिथिंगायानो बिदि खालामना हरबायबा आरे सान बेखायनो गोदोनि आदबजों मजबुर सोरनाबा माबाफोर गलांदों थालांदों साननो नागिरदोंमोन आङो ओरैनो बेरायथावथाव आरोना बार जाथावथावनो दा आंबो मा खालामनो आंनि आदबजों मजबुर थुनथुलि बाथो बेफोरखौ थ' ओमफ्राय आंजों न'आव थांसै आरे ओंब्रा सानो बेफोरलाय जास्ट ओरैनो टाइम पाससो होनदों आङो बुंनायफ्राथ' मा होनबावनो बेफोरखौ माला गारगोन नों बेफोरबायदि बुंनायखौ मालाबाबो नङा आंनि हुदाखौ आं मानो सोलायनो आं जेरैना सान आं बेबायदिनो थागोन इस मिस डायलग मास्टारलै आंनि आइनि बिहामजो जानो गोनां माने बिहामजो आरोना बिहामजो जाखाबाय होमबा लांदो माबोरै आंखौ नङाबा आरोबाव सोरबा लांब्ला मोनगोनलै नों आंखौ जाम्बा थोद आरो बिदि होनबावबाय नोङो आरे थुदो होमबालाय लांफाखानोसै आङो दोनजाखालाबा नोंखौ आरे बाबा हिर'बा एकदम फिल्मी डायलग आरोना डायलग नङाब्रा थुनथुलि एकदम रियेल ना हो सानथ'दो होमबालाय बैसागुनिफ्राय एसे रंजाहैनोसै थांसै ओमफ्रायो आरे थुनथुलि आंलाय बिदिनोखा थ'दो ना थिखोनो हाला नों आंखौ आरे बिदि नङा ओमफ्राय दा आलासिया बुरजाथार न'आवबो बेदर एसे लांफाखानांसिगोन जागोन दे जागोन नों थानायाव मा टेनसन आरोलाय थ'दो आंनि सान थैबाबो नोंखौ बावो माबा गासिबो फेलेंसो जाबायलै सान साननाय मानि बैसागु बोथोरावनो रंजानो गैला जोंहा जोबथाजोब्बायना
जेबो नङालै थुनथुलि जिउनि बेबायदि खुसि दुखुआलाय आप डाउनसो जाखायोना फैबायानो थायो माखासे थाङो माखासे गोदान फैलायो थेवबोलाय जोंहा रंजानो आसा थासिगोन ना होमबाबो फांसनाव एसे रंजानो सानदोंमोन सानजों फांसन नायफैनो सानदोंमोन ओमफ्राय खूब सारा एन्जय खालामनो सानदोंमोन आलासि जालाबायनो सानदोंमोन बेनिफ्राय नोंसिनावबो अफिसियेलि थांनो बाखि दंबावोसो बेखौ फुरा खालामखानोसैलै ने बांद्राय नेबाय थाबा प्रब्लेम जायो ओंथ' आरोलै सान बैसागु बोथोराव मोसायाबालाय बोरै जानोलै ने बाजै ओइ हय बाजै फैदोब्रा दा दसे मोसादो ओइ बाजै बाजै आंनि ओइ बाजै आंनि खानायाव बिबार थेबलायनाय बाजै आंनि ओइ बाजै आंनि आदानाव माबारे खारसन फैदो ओइ बाजै खारसन फैदो नै बाजै बैसागुआसो थांग'लायनोसै हाबा जादोलै आदाजों माबारे ओइ हय आदा मोसादोब्रा दे बाजैजों जोंबा बयबो मोसाबाय फै औहाय आबौ दे बोसोराव खेबसे रंजानायखौलाय हामा गाज्रि मोननोसै फै जों बयबो रंजादिनि दसे औहाय बोसोराव खेबसे रंजानायखौ रावबो गाज्रि मोननाङा ना फैदो आबा जेबो नङा दे एसे गोसो होसारना रंजा जायाहाय आयै हनै नोंसालाय जि लाजि गोसोसोहाय आयु जारलासो जागोनहाय दे आबै जोंहा रंजानि ने लागावहाय बैसागु दे बिदिबालाय बैसागु बोथोराव बाजै आंनि आंबो थांफानो दानो राजि हाय आगै हाय बाजै दे लाबोद' बाजै गाय दे हाबाब नै जोंहा दसेयावबो ओंखारलांबावनांगौसोहाय लोगोफोर जायाबाबो नै दानसे रंजाबाय जोंबो औ लोगोफोर माने इसिबांथ' जों माबा स्लाबनो हायासै गोसोबायदि माने जेरैबायदि खालामनो सानदोंमोन अब्लाबो नै दसे जेबो नङालै दान्दिसेयावनो दसे गोसो होसारना रंजाबाय आरो जोंहा दे मोसा बाजै मोसा बैसागु ओइ बाजै थेम्फालि औ मा जाखोहाय आगै दे गावहा माबा बारानिफ्राय बारा साइज जालांसिनथारबायब्रा बाराखौबा आंसो मेगना फिरायबायलै नै फाग्ला जानला मानला बुंनाहाय औ बेबो आं गोनाङाव ओइ बेथा इसादा ओरैनोसोब्रा आयु फाग्लाया गावहा माबा मोसायाबो बैसागु बोथोरावनो आंजों ने मेहेर आगै बेनोथ'रा बाजै है बेबायदि जायालै ने बिदि सिरि बोरै जानांगौ दे बैसागुआ ओइ आबै मा सिरिब्रा नोंसिनालाय ओरै बिदि समायाना दे मोजां गोसो होसारना मोसा जाबायदि आरो थुनथुलि आंहा नोंसोरखौ नायनायावनो रंजाफानाय जाबायब्रा गोसो सिङाव बिदि मोसानायाव गैखायालै आङो नै बिदि जाबाय बायो गोसोफोरा आं थानायावनो नोङो बेबायदि दरसि खोमसि जायाना दलदनो फै मोसा रंजा आंजों जों सानैजों खाथियाव थाबा बेसे समायो ने बेखौबा बहा आरो गोदान लक्ष्मण नामा फैदोंमोन औलै जाबायसै बिनि खोथा दा रायखांसै आं बोरैबा मोनो गोसो गाज्रि मोनोना दे जागोन सान औ दे ओमफ्राय ना दसे थानानै थांसैलै जाम्बा थाङो नामा दानो थाङा बेसेबांबा रंजाबावनांगौ ओरै जों हाबलांबावनांगौथ' न'खरानो गोबां न'खर बाखि दंबावो दाबो आयौ होमबा आं थांग्रोनोसै नामालै थांग्रोबायो नामाहाय थाङा दाबो ओमफ्राय नोंना थांनांगौ जोंहा बिसिनावबो हाबहैबावगोन गामिनिनो आरोना सासे बे न'निनो एसे जाथि खुरमाफोर जालायो आरो ओरैनो बिजामादैखौ नायनो होनबाय थायो आरो लोगो हमनो सानबाय थाखायो दे होमबालाय दिदु ओमफ्राय एसे गान खनना होदोहाय माथो सिरि गावहा गानबो खना जाथारालै आं खननो रोङा मानो रोङा जानांगौ दे आं खननाय खनफाना बाराखौबा दे आफा ओमफ्राय नोंलाय बोरै जाखो दल' थाबाय माबा जोंखौ मोजां खेबदोंना खेबाखै फालाय जानो आरो औहाय आरो दा मोजांल' फैया जाथोंसै नोंनाबो दे आफा आं आयाथ' एकदम हिर'इनखा मोजां खेबना हो मोनसे गोसोखांथि ने जागोनलै आबार जागोन दे नोंसोर रंजाल'ना आंबो नोंसोरजोंनो उन दंखायो बुंनायफ्राथ' नुदों
ओजों जोंनि आबैयाबो लिंहरदोंमोनलै थुनथुलि थांगोन ना? नै थाङा जाबाय बेबायदि बोथोराव गोसोफ्रा रंजानाय बोथोराव थाङोलै सान थाङो ओमफ्राय अमा बेदर गोथाव जाहैनोसै बैसागु बोथोराव नोंजों आंजों ना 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 ने सान औथ' आरोलै नोंनि आंनि गेजेरावनोथ' मानो फैनांगौ दे बे सासेया बेसेबांबा बोरैबा मोनो आङो बिनिफ्रायथ' नोजोर नांबाय थायोना बे सैमाया हाबा लाबानोथ' मा जागौमोन दे आरि सान औ मिन्थिगौ ना जोंना थाबिस गाननांसिगोन बायदि मोनबायलै आं सान मानो होनबा नोजोर नांनाया बारा जाथारबायना थाबिस नामा? आरे औब्रा सान बे नोजोर नांनायफ्रा नुवाखै नों जालुजालायानो जोबाना बेथ' बे नंनायाथ' नंगौ बोरैबा नायबा नाथाय थाबिसफोरा लाखिनो हागोन जानो हा दाहाब्रा होनबाय आङो जेनेबा दे बाद होदो बाद होनोथ' सानो ओमफ्राय मा खालामनो ओमफ्रायथ' बेफोर सामेलाखौनो फोजोबखानोसैलै ने थ'दो थुनथुलि बाराखौबा डाइरेक्ट कर्ट मेरेजखौनो खालामहैसैलै ने आयौ औब्रा थुनथुलि नोंलाय मा सानो आयौ नंगौ आरो सान औ माथो नेबाय थाबावनो होमबाना रावबो जेबो खालामहालाना औ जायोथ' आरोलै ने सान गैया जेबो प्रब्लेम गैया दे आंहाबो औ बेबायदिखौनो खालामनांसिगोनलै ने होमबाना नोंखौ आंनिफ्राय रावबो सेनो हाला आरोथ' जों मालाबाबो जुदा जालाना बे लक्ष्मणाबो जुदा खालामनो हाला ओमफ्रायथ' दासान्दि आं सिमांफोरखौबो बारा गाज्रि नुथारासै दे सान मोजां दे मोजांसो सिमां नुखानांगौ ना ओमफ्राय सान नों थाथ' दे आं फैगासिनो बाहेरायाव मोनसे फिसा खामानि दं नों जिरायथ' दे जागोन जोंनि हाबानि सिगां आंनि जबनिबो माबा मोनसे खबर फैबा साबसिन जागौमोनलै माने बांसिन हेपि जागौमोन आङो माला फैबावगोनथाय इन्टारभिउथ' मोनसे होखांखाबाय आङो बास रिजाल्ट नेनो दंगासिनो जाफ्रांबावबाथ' टेनसनानो गैबावलासो ओरैनोबो जेबो टेनसन गैया थेवबो ना माथो बांद्राय गोबावबाबो बेलेगासो चान्स लानो नागिरोना बिसास गैयालै आंनि जबाबो जाफ्रांबा हामगौलै नायनोसै दे आरो सान जियानो जाया मानो दसे गोसो स्रां मोनबाय दे मन्दिराव फैनानै औ बेनोथ' गोसोखौ आंबो दासो मोजां मोनबाय नङाबा गोसोआव बोरैबा खोमसि दरसि मोनबाय थानायानो खारासैमोनलै जेबो नंला दे गोसोफोरखौ बेहाय ब्राइट बायदिसिना सानबाय थानांलालै आं बेयावनो थाथ'नोसैलै दे नों सिङाव थांना फैदो औ दे होमबा जागोन बैथिं माबा दैयाव थांग्रोनांगौ प्रसादखौ एसे सुफिननांगौ ना आंहा दे गासिबो गाज्रि माबाफ्रा सायाफ्रा खारजोबथारथोंसै ने सान सिमां गाज्रि नुनाय आंजों माबा माबि जालु जाला जोंनि जिउआव जालु जाला सबनो दानगाजोबथारथोंसैलै औरा बेफोरनोथ' सान थाथ' र' जेरावबो थाङा दै थाङालै बेयावनो थागोन आङो औ दे बेहायथ' सफैबाय आङो नाथाय बे थुनथुलि आन्टिखौ लोगो हमथारनांगोन आङो बिनि न'आवसो डाइरेक्ट थांनो ना मा खालामनो अब्लाबो र' माबा मोनसे जागोन थुनथुलि आन्टियाथ' मोनथिखागौ खोमा आंनि डेडखौबो सिनायि जानो हागौ ना येस सोंगोन आं बेनावबो मालाथो फैबावनांगौ जाखो बे थुनथुलिया थुनथुलि बेसेबांबा नेबाय थाबाय आङो बेथ' बै आंखोलानो जायखौ फट'आव नुदोंमोन आङो ओमफ्रायथ' थुनथुलिबो बुंदों दासो